Hello everyone, खुलुमबाय बयखौबो गुड मर्निं। दिनैनि दिना सानडे, ओमफ्राय बे सानडेआवनो जोंहा दिनै मोनसे बिसास प्रग्राम दङ जाबाय। बे प्रग्रामानो जाहैबाय मादार्स डे। दा बे मादार्स डेखौ जोङो बुहुमनाङैनो जेरावबो फालिनाय जायो। ओमफ्राय बेजों लोगोसे जोंबो जोंनि गिर्जायावहाय फालियो। सम बायदियै दा जोङो बिमाखौ जेरैबाबो जों फालिनांथारगोन, मानो होनब्ला जोंनि बिमायानो जोंनि जानाय थानाय उन्दैनिफ्रायनो गासैबो बिथिङावनो जोंखौ हेफाजाब होबोबाय, जोंखौ फेदेरबाय फोलावबाय जाहोबाय लोंहोबाय, गासैबो बिथिङावनो जोंनो हेफाजाब होजोब्बाय। मोनसे बिथिंखौ गोसोआव लाखिनांगोन, जोङो जेब्लाबो जोङो गुबुनजों दाय जालायनाय एबा माबा मोनसे समाव जोंखौ गुबुना निमाहा होनाय नङा, खिन्थु बिमाया जोंखौ हाजारखि दाय मावा, हाजारखि जेखि मावा मानो जोंखौ बिमायाल'नो निमाहा होयो। दा बेनिखायनो जोङो बिमाखौ मान होथारनांगोन, मानो होनब्ला जोंनि बिमायानो जोंनि आंगो, जोंनि जिउनि गासैनिबो जोंनि बिमाया आंगो। जों बेनि थाखायनो जों बिमाखौ, गावनि बिमाखौ जोङो दिनैनि दिनाव मान होनांगोन। जों दस्रा दिनाव जोङो बिजिनि थाखाय जोङो मान होनो हाया जानो हागौ, नाथाय दिनैनि दिनखौ जोङो बिमाखौ मान होनाय हिसाबै जोङो फालिथारनांगोन। जोङो सानसेबाबो जोङो बिमानि थाखाय सम दिहुननानै जोङो बिमाखौ जोङो मान होथारनांसिगोन। बिमाया जोंखौ खांनाय बानाय फेदेरनाय गासैयावबो सुख सान्तिखौ मोनबोआखै। मानो होनब्ला जोङो जेब्ला उन्दैमोन अब्ला बे समाव जोंनि बिमाया जोंखौ ओरै बामनानै जानाय लोंनाय समावबो एखमबा गाबजादों, एखमबा खिदेरजादों, एखमबा हासुदेरजादों। दा बेबादिनि थाखाय जों बेबादि एफाबां जोंनि थाखाय खस्थ' खालामनो हाग्रा बिमाखौ जोङो मान होनो गोनां। मोनसे खोथाया बेनोबाव, जोङो बिमा होनबानो इमसन आरो फैखायो आरोना, एकदम जों बेबायदिनो माबा मोनसे दुखु दाहा गासिबो बिथिंफोराव जोङो फोरमायनो थाखाय जोंनो बिमाखौ नांथारगौ। नों माबा मोनसे मावनानै देरहा बा साक्सेस जा, अब्लाबो जों जेब्ला बिमा गैया होमबा जों सोरनो खिथानो। जेब्ला जों बिमा थागोन अब्लासो खोन्थानो हागोन। जों बयबो बांसिन फिसाफोरानो जोंनि गावबा गावनि बिमाजों क्ल'ससिन जायो। बेनिखायनो जों गासिबो दुखु दाहा गासैबो बिथिङाव जोङो बिमानो फोरमायनांगौ गोनां जायो। जों दायो थांगासिनो सासे मादार्स डेनि थाखाय गान प्रेक्टिस खालामनो। बेखौबो जोंनि बिफायानो कम्प'ज खालामनाय जादों। बे गानखौ मानि गुबुननिखौ खनानो, मालाय गाव कम्प'ज खालामनायखौसो खनथारगोन। ओंखायनो बेनो गासिबो बिथिङाव गोदान प्रग्रामबाथाय गावनो कम्प'ज खालामजोबखायो। बे जोंनि बर'नि सुरावनो, गासिखौबो बर'नि सुरावनो बेयो कम्प'ज खालामजोबो आरो, ओमफ्राय जों फोरोंनानै होयो बेबायदि। ओमफ्राय आङो जोंनि गिर्जायावहाय माबायदि बिमाफोरखौ मान होयो बेखौहाय आङो बेयाव खिन्थानो लादों। बेखौ नायबानो
माबायदि बिमाखौहाय मान होनानै मोनसे गिफ्ट होदों। गिफ्टआ जानो हागौ दख'ना, सना, गस्ला, जोमग्रा बायदि बायदि जानो हागौ आरो। नाथाय सासे मानसिनि गिफ्ट होनायखौ आं नोंसिनो खिन्थानो लादों। बियो माबायदि गिफ्ट होदों बेखौ नायनानै लानो हागोन। बेयाव फट' देखायगोन, बेखौ नायदो। बेयो माबायदि अन्थाइजोंहाय दाननानै, अन्थाइखौ बै बायदिसिना दानग्रा अस्त्रजों दाननानैहाय माबायदि गावनि बिमानि महर होदों। दा बेखौ आं नोंसिनो खोन्थानाय जाबाय। ओमफ्राय भिडिअआ एसेयावनो जोब्बाय। भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो, जाहाथे आंनि चेनेलाबो जौगालांनो हायो। गोजोन्थों।